खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थांनाय सानखालि क'क्राझारनि बड'फा नोगोराव जालांनाय बिटिसि सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्रा बुंथिनानै गालांदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला आसाम सोरखारा बिटिसिनि मोन 10 डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो हरफिनबाय। बिटिसिनि जौगानायनि थाखाय आसाम सोरखारा थोजासे मदद खालामगोन। 125टी एमेन्डमेन्ट बिलआ पास जायोब्लासो बिटिसिआव बिसिडिसिनि चेयारमेन मासिनि थाखाय बिसायख'थि जागोन। बेराफारसेथिं बिटिसिनि मोन 10 डिपार्टमेन्टखौ लानानै बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'आ मोनसे पस्टनि गेजेरजों ओरैबायदि बुंदों दि बिटिसिनि मोन 10 डिपार्टमेन्टखौ डिसिनो नायनो होनायखौ थांनाय 2023 मायथाइनि 23 डिसेम्बर खालारावनो लाबोफिनबायमोन होनना पस्टनि गेजेरजों फोसावदों। जों मिथिगौ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा लाइमोनफोरनो साख्रि होनायनि बेलायाव गोबां कारापसन खालामदोंमोन, जेराव गोबां मेडिया आरो समाजारि बिजोङाव सावरायजादोंमोन। बिटिसिनि फरेस्ट गार्ड, फरेस्टार 1, बिसिडिसिनि साख्रि होनायनि बेलायाव गोबां लाख रां लानानै साख्रि होनायनि अजद दिखांनायबो जादोंमोन रायजो राजाफोरा। बे बिथिंखौ नोजोर बोनानै बावैसो सिगां एबा मैया बिटिसिनि गोदानै चिफनि समायखिरा लानाय सानखालि हाग्रामा महिलारिया बुंदों दि प्रमद बर' बिथाङा जायफोर साख्रिखौ इलिगेलै होदोंमोन बेफोर साख्रिखौ केन्सेल खालामनाय जागोन आरो गोदानै जों थिसननाय जागोन होनना बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गोदानै चिफ हाग्रामा महिलारिया। नैथि खौराङाव दङ रायजोनि गोबां जायगाफोराव अखा हागासिनो दं। धुबुरी जिल्लायावबो गोबां जायगाफोराव अखा हानायनि थासारि सोमजिगासिनो दं। 10 घन्टासोनिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे बारहुंखा अखा हानायनि जाहोनाव जिल्लानि गोबां जायगाफोराव गोबां खहा खालामदों। बेबादिनो जोंनि बिटिसि ओनसोलावबो गोबां थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायखौ नुनो मोन्दों। फारसेथिं बरपेटानि ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ फैगौ 7 साननि बोथोर नायखांनायखौ फोसावदों दि बिथांमोननि बायदिब्ला 5 अक्ट'बर खालारनिफ्राय क'क्राझार चिरां जिल्लाफोरनि थाखाय रेड एलार्ट फोसावदों, जेराव गासै 5 अक्ट'बर खालारनिफ्रायनो फोसावनाय बायदिब्ला गासै 7 साननि गेजेर थाबावगोन। धुबुरी, बाक्सा, बरपेटा आरो तामुलपुर जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों। खोला चालमारा, मानकासाल, गवालपारा, बजालि, नलबारि, कामरुप मेट्रपलिटन, दरं, उदालगुरि, सोनाब कार्बि आंलं, सनितपुर, धेमाजि, डिब्रुगड़, तिनिसुकिया, डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दि, श्रीभूमि जिल्लाफोरनि थाखाय गोमो एलार्ट फोसावनाय जादों। बेबादिनो 6 अक्ट'बर खालि एबा दिनै धुबुरी, खोला चालमारा, मानकासार, गवालपारा, क'क्राझार, चिरां, बरपेटा, बङाइगाव, नलबारि, कामरुप मेट्रपलिटन, सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव बायदि जिल्लाफ्राव गोमो एलार्ट फोसावनाय बायदियै गोबां रोजा अखा हागोन होननानै फोसावनाय जादों मिरु बोथोर बिगियान बिफाननिफ्राय। थामथि खौराङाव दङ मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि थैनाय जाथायनि उनाव सिद्धार्थ शर्मा सोमोन्दो थानाय गुबुन मोनसे जाथाया सोराङाव फैदों। बावैसो सिगां गाज्रि खामानिनि खौराङा सोराङाव फैनायनि उनाव दा बेयो सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि गेजेराव सावरायनायनि आयदा जानानै फैदों। थामथि खौराङाव दङ जाथायनि बागै रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला गलाघाट जिल्लानि नम्रता बरानि थैनाय जाथायखौ लानानै जुबिन गार्गनि मेनेजार आरो दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे सिद्धार्थ शर्मानि मुङा सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि 4 जुन खालारनि फुंबिलि समाव मेघालयनि रिभई जिल्लानि चांबांला ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। बे जाब्रबथायाव गलाघाट जिल्लानि कमरगावनि 25 बोसोर बैसोनि नम्रता बर'आ रुंसारि जादोंमोन। बे जाथायाव बिथांनि अनगायैबो गुबुन 5 सुबुङा जोखोम जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला नम्रता बरानि थैनायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरि सिद्धार्थ शर्माखौ जुबिन गार्गनि मेनेजारआ जोथोन लागासिनो दंमोन। बेनि अनगायैबो सिद्धार्थ शर्मा बिथाङा नंपक पुलिस थानायाव जाथायखौ दोनखोमानो नाजादोंमोन। मख'नो गोनांदि सिद्धार्थ शर्माया नम्रतानि थैनायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरजों लोगोमोन। बै समाव नंपक पुलिस थानायाव लानाय फट'स फोसावनायनि उनाव सिद्धार्थ शर्मानि गाज्रि हाबाया रायजो राजानि सिगाङाव फैदों आरो सावरायजानायखौ नुनो मोन्दों। थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव जानाय 4थि नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलनि समाव लैथोआव सानस्रिनाय समाव जुबिन गार्गआ रोखा नङै थासारियाव रुंसारि जानानै थांदोंमोन। जाय जाथायखौ लानानै स्टेट CID नायबिजिरनायखौ दैदेनगासिनो दं आरो सिंगापुराव आसाम एस'सिएशननि सोद्रोमाफोरखौ नटिस हरनानै 6 अक्ट'बरसिम थामहिनबा दिनैसिम नायबिजिरग्रा हान्जानि सिगाङाव नुजाथिफैनो थाखाय खावलायदों। गिबि मन्थ्रिया दुखु मोननाय फोरमायदों दि जुबिन गार्गनि थैनाय समाव यार्डआव थानाय साखिफोरजों लोगोसे गाहाय साखिफोरनि हेफाजाब गैयाब्ला नायबिजिरनाया मोनसे थि थिरांथायाव सौहैनो हाया। जुदि बिथांमोना 6 अक्ट'बरनि गेजेराव फैया अब्ला जों गुबुन मोनसे राहा लागोन।
बे बाथ्राखौ फोरमायथिदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरनिफ्राय फोरमान आरो बिबुंथि बुथुमनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै बुङो गिबि मन्त्रिया। शुक्रबाराव निषाद कुमारा गोदान दिल्लीयाव हौवाफोरनि गोजौ बारनाय T47 थाखोआव बुहुमनां पेरा एथलेटिक्स चेम्पियनशिपआव गावनि गिबि सनानि मेडेल देरहानानै जारिमिन सोरजिदों। बे सोमोनांथाव जाफुंसारनाया बिथांनि 26थि जोनोम सानजों गोरोबो, जाय बेखौ भारतारि पेरा एथलीटनि थाखाय मोनसे आबुं फोरबो महरै बानायदों। निषादआ गासै बादायलायनायनि समाव जोबोद मोजां रोंग'थि आरो गोजोन दिन्थिफुंनो हादोंमोन। गावनि गिबि नाजानायाव गासैबो गिबि जौथाइखौ जाफुंसारै फोजोबनो हादोंमोन। सनानि मेडेल देरहाखांनायनि उनाव निषादआ रड्रिक टाउनसेन्डनि 2.16 मिटारनि बुहुमनां रेकर्डखौबो सिफायनो थांखि लादोंमोन, नाथाय बियो 2.18 मिटार खारनायाव खम जायो। थेवब्लाबो बिथांनि जारिमिनारि देरहासारनाया हादोरनि एथलीटफोरखौ थुलुंगा होदों आरो हादोरनाङारि थाखोआव पेरा एथलेटिक्सआव भारतनि बांबोनाय गोनांथिखौ दिन्थिदों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे थामहिनबा NFR गुवाहाटी रेलवे स्टेशनाव अट'मेटिक टिकेट भेन्डिं मेसिन थामहिनबा ATVM फसंनानै दावबायारिफोरनि सुबिदाखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे गिदिर हाबाफारि लादों। बे मेसिनफोरखौ NFR नि जेनेरेल मेनेजार चेतन कुमार श्रीवास्तवआ टिकेट सिबिथायखौ गोदान महर होनाय आरो दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोरलै दावबायनायनि मोन्दांथिखौ थि खालामनायनि थांखिजों 3 अक्ट'बर 2023 आवनो बेखेवदोंमोन। ATVM आ दावबायारिफोरनि थाखाय नेनायनि समखौ खमायनायजों लोगोसे रिजार्भ खालामजायै रेल टिकेट, प्लेटफर्म टिकेट आरो सिजन टिकेट बायनो थाखाय मोनसे गोख्रै आरो मोजां राहा होगोन। दावबायारिफ्रा मेसिनफोराव डिजिटेल पेमेन्टखौ बाहायनो हागोन, केशलेस लेनदेनखौ थुलुंगा होगोन आरो डिजिटेल इन्डिया हाबाफारिखौ हेफाजाब होनो हागोन। गाहाय NFR स्टेशनफोराव 100निबो बांसिन ATVM फसंनायजों दावबायारिफ्रा समखौ रैखा खालामनो हागोन आरो रेलवे स्टेशनफोराव साबसिन होंगो-दोंगोखौ सामलायनायनि रंजानाय लानो हागोन। ATVM नि अनगायैबो NFR आ गं 13 स्टेशनफोराव गासै गं 36 वाटार भेन्डिं मेसिन WVM फसंदों, जाय घन्टानि समाव साखोन-सिखोन आरो रैखाथि गोनां आरो खम बेसेननि लोंग्रा दै होयो। थांनाय सानखालि बड'लेण्ड हायुंआरि गौथुमनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सोद्रोमाफोरा बाहागो लाहैदों। बड'लेण्ड हायुंआरि गौथुमनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ क'क्राझार बड'फा नोगोरनि BTC सेक्रेटारिनि गेवलां फोथाराव खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हांख्रायहरनाय लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारी, बिथांनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजा, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारीजों लोगोसे बिथांनि हानजा, चिरां जिल्ला एबसुनि मोनसे हानजा, बिथांमोनाबो जथायै बाहागो लादोंमोन। BTCनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिया गोबां अखा हानायनि गेजेरजोंब्लाबो थांनाय सानखालि मेहेरगोनाङै जोबलांबाय। मैया हाग्रामा महिलारिया BTCनि गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लाबाय। रिहन दैमारिया BTCनि लेङाइ गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लानायजों लोगोसे सा-8 मावफुं सोद्रोमाफोरा समायखिराखौ लाबाय होननानै खौरां बिजोङाव फोसावनाया नंखाय। नाथाय मैया BTCनि गाहाय चिफ महरै हाग्रामा महिलारि आरो लेङाइ गाहाय खुंगिरि महरै रिहन दैमारि बिथांमोनाल' समायखिरा लादोंमोन। बेनि गेजेराव माखासे सा-8 EM बिथांमोनाबो समायखिरा लानाय हाबाफारिया जायासै, जेराव बिथांमोननि फोसावनाया दासिमबो रोखा जायाखै। नाथाय बिथांमोना बबे बिफाननि EM बिथांमोनखौ फोसावनानै होनाय जायाखैब्लाबो बिथांमोनखौ समाजारि बिजोङाव मोनसे फोसावनायखौ नुनो मोन्दों, जेराव EM बिबानाव थानाय माखासे सोद्रोमाफोरखौ बेयाव थिसननाय जादों दि देरहासात बसुमतारी, मृत्युंजय नार्जारी, प्रेस मोसाहारि, सरन बर', पानिराम ब्रह्म बिथांमोनखौ फारिलाइयाव थिसननाय जादों, नाथाय बियो रोखा नङा होननानै खौरां बिजोङाव फिन फोसावफिननायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 5थि BTC काउन्सिल सोरखारनि समायखिरा लायैनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिबानखौ नाजावैनि सिगां बड'फानि मावख'सालियाव बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोनखौ हास्थायनानै इसोरनि खाथियाव आरज गाबनायजों लोगोसे बिथाङा बिबारजों मान बावो। मैयानि समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, मन्त्रि पीयूष हाजरिका, मन्त्रि रनज पेगु आरो उर्खावगोरा ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। BPF दोलोनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना?
हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होनाय बादियै आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनो हागोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेराव सावरायजानायखौ नुनो मोन्दों, जेराव ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपि पार्टिया गोहोआव फैनायनि उनाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ बेखौ लानानै सावरायजानायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारिया जाहाथे जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' एनडिबिफोरा जाहाथे बिथांनि सोरखारनि समाव उदां अख्राङाव फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा जोबथेसालियाव थानांनाय माखासे बारग' एनडिबिफोर जाय बिथांमोना एनआइए केस नांनानै दंमोन बिथांमोना उदां जानो हाबाय। जोबथेसालिनिफ्राय फैनानै नखर आरो समाजाव गोरोबलायनो थाफैनो खाबु मोन्दों। नाथाय बेनि अनगायैबो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानांनाय गेदेमा रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। बेनिखायनो जाहाथे बिथांमोनखौ उदां खालामनायाव बिटिसिनि गोदान खुंथाइ सोरखारा उदां खालामनायाव जाहाथे हानायमानि मदद खालामगोन होनना आसा खालामनाय थाबाय। बेराफारसेथिं एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ थांनाय सप्ता सिगां मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन दि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोनसे गोदान सोरखार मोननो थांगासिनो दं। 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि आद्रा थाबावनाय खामानिफ्रा मावफुंजायाखै आरो रन्जन दैमारिजों लोगोसे सा6 एनडिबिनि सोद्रोमाफोराबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेफोर आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखाराव फैनानै खामानि मावगोन बेखौ एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय होननानै बाथ्रा बुंदों दिपेन बर'आ। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।